बर' थुनलाइ आफादनि गा 67थि जथुम्माया जों तामुलपुराव थांखि लादोंमोन आरो बेखौ फेब्रुवारि दानावनो खुंनो गोनांमोन, नाथाय कभिड प्रट'कलनि थाखाय बेखौ जों सावरायनानै बानजाय आफाद आरो मिरु बर' थुनलाइ आफादजों सावरायनानै जोङो बेखौ 9, 10 आरो 11 मार्च लादोंमोन। नाथाय जोङो बावैसो बिटिआरनि चिफ आरो जोंनि गाहाय नेहाथारिया जोङो गाहाय आलासि हिसाबै भारतनि हादोरगिरि बिथांखौ जोङो खावलायदोंमोन तामुलपुराव लाबोनो, आरो बिथाङा गावनि माखासे एंगारनो हायै जाहोनाव मार्च दानाव फैनो हाया होनदों। बेनिखायनो जोङो एप्रिल दाननि 8, 9 आरो 10 सानथामनि हाबाफारि लानानै जोङो एप्रिल दानाव लांबाय आरो जोङो कनभिनियेन्टलि जोङो सुबिदाखौ नायनानै जोङो बे अक्ट'खौ थिग खालामबाय दिनै। आरो जोंहा माखासे राङारि बिथिंखौबो सावरायनाय जादों। बानजाय आफादनि बिथांमोनहा गासिबो दंजोबोमोन आरो बिटिआरनि चिफ बिथाङाबो सफैदों आरो गोबां बारग' एमएलए, एमसिएलए आरो बे जायगानि एमएलए बिथाङाबो दंमोन। जोङो मोनसे जथायै जोङो थांखि आजावबाय, जोङो एप्रिल दानावनो खुंसिगोन आरो जोङो माखासे आलासि जोंहा सायख'खानाय दङ। जों बे आलासिफोरखौ जोङो आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव गोराजों लोगोसे जोङो माखासे मन्थ्रिफोरखौ बावहाय जोङो लिंहरगोन आरो बिटिआरनि गासैबो इएम आरो एमसिएलए बिथांमोनखौ एमएलएफोरखौ लिंहरगोन आरो लोगोसे जोङो असम साहित्य सभानि आफादगिरिखौ लिंनो जोंहा थांखि लादों आरो जोङो बुंथिगिरि हिसाबै गुवाहाटी बुहुम फरायसालिनि बर' बिफाननि गाहाय डक्टर भुपेन नार्जारी बिथांखौ जों लिंनो सानदों आरो डेलिगेट थान्दै मेल बेखेवनो थाखाय जोंनि तामुलपुर गोजौसिन फरायसालिनि बारग' गोरायुं नारेन ब्रह्मखौ जोङो सायख'दों। आरो बेबायदिनो जोङो खन्थाइगिरि जथुम आरो जोंहा मोनसे सेमिनार सावरायमेल जागोन। बे सावरायमेलाव जोङो दानि आथिखालनि हारिमायारि सोलोंथाइ खान्थिनि सायाव जोङो मोनसे लागोन आरो लोगोसे जोङो हिस्ट्रि अफ बर'नि जारिमिननि सायाव जोङो सावरायमेल लागोन। दा बेबायदिनो जोङो माखासे गोबां हाबाफारि जों आखायाव लादों। जोंहा गेवलां मेलबो जागोन। बेनिखायनो दिनै माखासे जोंहा बर' थुनलाइ आफादनि माखासे बान्था दङ, बे बान्थाखौबो जों सायख'बाय। जेरै रांसार बान्था दं, समेश्वरी ब्रह्म बान्था दं, हाबराघाट बान्था, लकेश्वर ब्रह्म बान्था, प्रबन्नाथ बरगयारी बान्था, बेखौ जों सायख'नानै जोङो दिनै फोसावबाय। आरो लोगोसे जोङो बे तामुलपुर जिल्लानि सिङाव जागोन बे बर' थुनलाइ आफादनि 67थि जथुम्मायाव जोङो त्रिपुरानि आरो बांलादेशनि, नेपालनि बिथांमोनखौबो जोङो मेसे बर'फोरखौ, त्रिपुरि बर'फोरखौ जोङो बाहाय हांख्रायनो दिनै थांखि लाबाय। आरो जोंहा माखासे गोबां जेंना जेंगोना दङ, जोंनि माखासे बर' बिजोंनि जेंना जेंगोना दङ, बर' समाजनि जेंना जेंगोना दङ, बेफोरखौबो जोङो गोथौयै थान्दै मेलाव सावरायगोन। एनइपिखौ बिथा खालामनानै जों बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा थांनाय बोसोरनि डिसेम्बर दाननि 19 खालाराव आसामनि गिबि मन्थ्रिजों सावरायदों आरो आसामनि गिबि मन्थ्रिया जोंनो खोथा होदों जे बर' बिजोंनि जि सोलोंथाइ बेखौ 10 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम जौगाहोनाय जागोन। बेनि थाखाय अफिसियेल नटिफिकेसन सरकारा फोसावसिगोन थाबैनो। आरो गुबुन फारसेथिं एससिआरटिनि दैदेननायाव फरायफारि थामहिनबा केरिकुलाम सुजुनायनि खामानियाबो सोलिगासिनो दङ। दा आथिखालाव गुदि थाखोनि थाखाय, गुदि सोलोंथाइनि थाखाय फरायफारि सुजुनाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो बेहाय जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों 7 बर' बिजोंनि रोंगोसाखौ बेहाय खामानि मावनो थाखाय जों दैथायहरदों आरो बिथांमोननि गिबि मावफुं बादाया फैगौ 25 खालारनिफ्राय गुवाहाटीयाव जागायजेनगोन आरो बे मार्च एप्रिल दाननि गेजेरावनो गिबियाव फाउन्डेसन कर्स, बेनि उनाव गुदि फरायसालि आरो बिनि उनाव गेजेर फरायसालिनि केरिकुलामखौ सुजुगोन। बेनि उनाव फारियै गोजौ आरो गोजौसिन थाखोनि केरिकुलामफोरखौ सुजुनाय जागोन। आरो गुबुन फारसेथिं स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन आरो फोरोंगिरि थिसनथाइ होनायनि बेलायावबो जोङो सरकारखौ थाबैनो मावफुंनो थाखाय खावलायदों।
बे मोनसे सरकारि पलिसिनि गेना बियो माने मानो होनबा जेब्ला सरकारा पस्टफोरखौ क्रिएट खालामो बे समाव बर' बिजोंनि फोरोंगिरि बा असमिया बिजोंनि फोरोंगिरि हिसाबै मासिफोरखौ सोरजिया बबेखानि एसिस्टेन्ट टिचार लेंगुवेज टिचार क्लासिकेल टिचार साइन्स टिचार बेबायदि बाहागोआव राननानैसो फोरोंगिरिनि मासिफोरखौ क्रिएट खालामनाय जायो बेनिफ्रायनो बर' बिजोङाव बेसेबां मोनलांबाय असमिया बिजोङाव बेसेबां मोनलायबा गुबुन बिजोंफोराव बेसेबां थिसनथाइ होनो हाबाय बे मोनसे रुजुथायाव थांबाय थायो बेनि उनाव बे फोरोंगिरिफ्रा जेब्ला रिटायार जायो अब्ला बै रिटायार जानाय लांदां जानाय मासिफोरखौ फिन सुफुंफिननाय समाव बेखौ रस्टार सिस्टेमाव खालामनाय जायो बिजोंखौ थांखिनानै खालामनाय जाया एसटि अबिसि एससि बेबायदि खालामनानै हरो जायनि थाखाय बर' बिजोंनि रिटायार जानाय फोरोंगिरिफोरनि मासिया गोबां समाव असमिया बिजोङाव बा इभेन माद्रासा फरायसालिफ्रावबो एसटिपि रिजार्भेसन जानानै थाङो जायनि थाखाय बर' बिजोंनि फोरोंगिरि मासिया गोबां लांदां जासेयावबो नाथाय सरकारनिफ्राय थिसनथाइ होनो गोनां समाव जि फारिलाइ ओंखारो बेयाव इसेल' बिसाननि ओंखारो दा बे जोंनि थाखाय गिदिर मोनसे अलखद बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जों गिबि मन्थ्रिजों सावरायदों आरो थाबैनो आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मावख'गिरिफोरजों जों सावरायनायनि राहा लागोन बेहाय गोबां माने बे सिंगोल टिचारनि प्रब्लेमा जोबगोन बेहाय माने फाउन्डेसन कर्सनि थाखाय आलादा फोरोंगिरि थिसनथाइ होनाय जागोन आरो जेसेबां लांदां माने मासि दङ बेखौ फिलआप खालामनांगोन एनइपिनि गुदि सर्तआनो जाहैबाय जे जेसेबां लांदां फोरोंगिरिनि मासि दं बेखौ गिबियाव सुफुंग्रोनांगोन बेनि उनावसो गोदान फरायसालि गायसननाय एबा जौगाहोनायनि खामानिखौ मावनो हागोन होननानै बिथोन होनाय दङ एनइपिआव दा बे हिसाबै जों आसा खालामदों सरकारा गिबि खेबावनो जेसेबां लांदां जानानै थानाय मासिफोर दं बेखौ सुफुंगोन आरो बेजों लोगोसे उफेरायै माखासे फाउन्डेसन कर्सनि फोरोंगिरिफोरखौबो एपइन्टमेन्ट होगोन अब्ला जोंनि फरायसालिफोराव सिंगोल टिचारनि जि जेंना बे जोबहैगोन बर' बिजोंखौ 11 आरो 12 थाखोसिम जौगाहोनायनि बाथ्राखौ आसाम सरकारा गनायनानै लाबाय माइनुसावबो बे खोथाया ओंखारबाय नाथाय अफिसियेल नटिफिकेसना दाबो डिपार्टमेन्टनिफ्राय ओंखाराखै जों थाबैनो सरकारखौ बे बेलायाव नारसिनगोन जाहाथे थाबैनो आसाम सरकारा बर' बिजोंखौ 12 थाखोसिम जौगाहोनायनि अफिसियेल नटिफिकेसनखौ फोसावो आरो बेनि लोगो लोगोनो फरायफारि सुजुनाय राव दानस्लायनाय बायदि खामानिफ्रा सोलिलांबाय थागोन